दिलीप सयखिया दाखालि बे बिटिसिआवनो हाबनानै बबेबा इलेक्सन केम्पेइनाव खोथा बुंदों मोनसे जायगायाव मोननै आयेन थानो हाया होननानै बेनि सायाव बेबस्था लागोन जोङो होननानै खोथा होलांदों। बेथ' जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा। बिनि सायाव दिनै आबसुआ मानो सिरि थाबाय थादों? मा इउपिपिएल बिपिएफ जमा जानांगौ बेहाय मानो नांथाबाय थादों? आंनिबाथ' दिलीप सयखियाखौ बे आबसु आं जुदि आबसुआव थानायमोनब्ला दिनैनि दिनाव दिलीप सयखियाखौ बे बर' एरियायाव हाबहोआमोन आङो, बयकट खालामगौमोन आं। मानो साहस गैया? बबे मा इउपिपिएल बिपिएफ जमा जानांगौ बेहायसो नांथाबगासिनो दं। बे बिपिएफआव खालि बर'ल' गैयालै, गासिबो जाथि दं। बे इउपिपिएलआव खालि बर'ल' गैया, गासिबो जाथि दं। नांथाब दिलीप सयखिया दाखालि मा बुंदों बेखौ आबसुआ दिनै जातीय छात्र संगठन हिसाबै दिलीप सयखियाखौ बयकट खालामनो हानाय साहस थानांगोन, गैया। दिलीप सयखिया दाखालि बे बिटिसिआवनो हाबनानै बबेबा इलेक्सन केम्पेइनाव खोथा बुंदों मोनसे जायगायाव मोननै आयेन थानो हाया होननानै बेनि सायाव बेबस्था लागोन जोङो होननानै खोथा होलांदों। बेथ' जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा। बिनि सायाव दिनै आबसुआ मानो सिरि थाबाय थादों? मा इउपिपिएल बिपिएफ जमा जानांगौ बेहाय मानो नांथाबाय थादों? आंनिबाथ' दिलीप सयखियाखौ बे आं जुदि आबसुआव थानायमोनब्ला दिनैनि दिनाव दिलीप सयखियाखौ बे बर' एरियायाव हाबहोआमोन आङो, बयकट खालामगौमोन आं। मानो साहस गैया? बबे मा इउपिपिएल बिपिएफ जमा जानांगौ बेहायसो नांथाबगासिनो दं। बे बिपिएफआव खालि बर'ल' गैयालै, गासिबो जाथि दं। बे इउपिपिएलआव खालि बर'ल' गैया, गासिबो जाथि दं। नांथाब दिलीप सयखिया दाखालि मा बुंदों बेखौ आबसुआ दिनै जातीय छात्र संगठन हिसाबै दिलीप सयखियाखौ बयकट खालामनो हानाय साहस थानांगोन, गैया।